खुलुमबाय। गोजोन फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय थाबाय। दिनै 20 मार्च 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशिनि धोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम। मेष राशिनि सावस्रि। नोंथाङा मेंनाय मोननो हागौ, जिरायनो हागौ। मेष राशिनि केरियार। साख्रियाव गोदान खाबुफोर फैगोन। मेष राशिनि मोजां मोननाय। सोमोन्दोआव रोखाथि लाखि। मेष राशिनि नखर। नखराव अननाय आरो हेफाजाब थागोन। मेष राशि। बिमा दुर्गाखौ सिबि। नोंथाङा मोजां खौरां मोननो हागौ। मेष राशिनि लाखि अनजिमाया 6 आरो गाबा गलाब गाब। बृष राशि। राङारि मुलाम्फानि खाबु दं, नाथाय सोलोजों खरसा खालाम। ब्लाड प्रेसारनि सायाव गोसो होनांगौ। खामानि मावथायाव दावगानायनि नेरसोन दिन्थियो। मोजां मोनलायनाय जिउआव दिदोमथि मोनगोन। नखरनिफ्राय आबुं हेफाजाब मोनगोन। गोजाम दाहारखौ सुख'नो हागौ। बृष राशिनि खाफालगोनां अनजिमाया 3 आरो गाबा गोजा। मिथुन राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ। सावस्रियाव जौगानाय फैगोन। साख्रि सोलायनायनि खाबु दं। मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव थाजिम लाबोनो गोनांथि दं। न'नि आबहावाया मिथुन राशिनि थाखाय गोरोबलायनाय थागोन। मिथुन राशिनि थाखाय मोनसे गोनांथार दावबायनायनि जाथावना दं। मिथुन राशिनि खाफालगोनां अनजिमाया 8 आरो गाबफोरा गोमो। कर्कट राशि। राङारि दिदोमथिखौ लाबोगोन। सानफ्रोमबोनि रुटिनआव ब्यामखौ सोफादेर। खामानिनि जायगायाव मान मोनगोन। जुलि जानाय जिउआ कर्कट राशिनि थाखाय गोजोनथाव जागोन। नखराव मोनसे मोजां जाथाय जानो हागौ। इसोर सनिखौ सिबि। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। कर्कट राशिनि खाफालगोनां अनजिमाया 4 आरो गाबा गोथां। सिंह राशि। राङारि आयदाफोराव साननो गोनां थिरांथाफोर लानांगौ। उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ। साख्रियाव मासि जौगानायनि जाथावना दं। सोमोन्दोआव मोजां मोनलायनाय फैगोन। न'नि आबहावाया गोजोनैनो थागोन। इसोर हनुमानखौ सिबिनांगौ। सिंह राशिनि खाफालगोनां अनजिमाया 5 आरो गाबा पार्पल। कन्या राशि। दोहोना कन्या राशियाव फैगोन, नाथाय खरसानि सायाव सामलायबाय थागोन। गोसोआरि गोजोन लाखि। कन्या राशिनि थाखाय गोदान बिथांखिफोरा जाफुंसारगोन। गावनि जिउ लोगोरिजों सम हगार। नखराव गोजोननाय फैगोन। कन्या राशिया मोजां खौरां मोननो हागौ। कन्या राशिनि खाफालगोनां अनजिमाया 7 आरो गाबा गोमो। तुला राशि। राङारि आयदाफोराव सांग्रां थानांगौ आरो नाङै खरसानिफ्राय गोजानाव थानांगौ। तुला राशिया देहायारि आरो गोसोआरि मेंनाय मोननो हागौ, बेनिखायनो थोजासे जिरायथ'। तुला राशिनि थाखाय खामानिनि मावथायाव गोदान जेंनाफोर नुजाथिनो हागौ, बेनिखायनो सहायनायजों खामानि माव। सोमोन्दोआव रोखाथि लाखि आरो फिसा-फिसौ जेंनाफोरखौ नेवसि। नखराव गोरोबलायनाय फैगोन आरो गेदेरफोरनिफ्राय बोर मोनगोन। तुला राशिया दिनै मोनसे गोनांथार थिरांथा लानांनो हागौ। तुला राशिनि लाखि अनजिमाया 9 आरो गाबा गोजा। वृश्चिक राशि। राङारि थासारिया गोख्रों थागोन। बेयो रां थिसननायनि थाखाय मोनसे मोजां सम। गावसोरनि आदारनि सायाव गोसो होनांगौ। उदैजों सोमोन्दो थानाय जेंनाफोर जानो हागौ। गोदान बिथांखिफोराव खामानि मावजेननो हागौ। जाफुंसारनाया फैगोन। गावसोरनि पार्टनारफोरजों गोदै सोमोन्दो थागोन। बिसोरो अनथोबफोरखौ सोलाय-सोल' खालामनो हागौ। नखरनि हेफाजाब मोनगोन। न'नि आबहावाया गोजोनथाव जागोन। सासे गोजाम लोगोखौ लोगो हमनो हागौ। वृश्चिक राशिनि लाखि अनजिमाया 5 आरो गाबा गोथां। धनु राशि। फालांगियाव माबा मोनसे गोदान नाजानायनिफ्राय गोजानाव था। ब्याम खालाम आरो गावखौ फिट आरो मोजाङै लाखि। जिउ राहा दावगानायाव माखासे हेंथाफोर थानो हागौ। दिदोमथि लाबोनो थाखाय मोजां मोनलायनाय सोमोन्दोखौ लासै-लासै नाय। मुलाम्फाया नोंथांनि बिसिनिफ्राय फैगोन। नखराव मोनसे गोजोन थासारि सोमजिगोन।
नोंथाङा सासे लोगोनिफ्राय मदद मोनगोन। धनु राशिनि लाखि अनजिमाया 6 आरो गाबा सोमखोर गाब। मकर राशि खरसाया बांनो हागौ, नाथाय आयनि गोदान फुंखाफोर मोनगोन। गोसोआरि नारसिनथायनिफ्राय गोजानाव थानांगौ, ध्यान खालामनांगौ। मकर राशिनि थाखाय गोदान खाबुफोर फैगोन, गावखौ फोथायनाय लाखिगोन। मकर राशिनि थाखाय पार्टनारजों सोमोन्दोआव गोदैया फैगोन। मकर राशिनि थाखाय नखरारि जिउआव गोजोनथाव जागोन। मकर राशिनि लाखि अनजिमाया 2 आरो गाबा गुफुर। कुम्भ राशि राङारि आयदाफोराव सांग्रां जानांगौ, दाहार होनायनिफ्राय गोजानाव थानांगौ। खर' सानाय एबा माइग्रेन जानो हागौ। कुम्भ राशिनि थाखाय जौगानायनि खाबुफोर नुजागासिनो दं। कुम्भ राशिनि थाखाय मोजां मोनलायनाय सोमोन्दोआव गोदैया बांगोन। कुम्भ राशिया बिमा बिफानिफ्राय बोर मोनगोन। कुम्भ राशिनि लाखि अनजिमाया 1 आरो गाबा गल्डेन। मीन राशिनि थाखाय धोन बुथुमनो बेयो मोनसे मोजां सम। बिगुरजों सोमोन्दो गोनां जेंनाफोरजों मोगा-मोगि जानो हागौ, बेनिखायनो सांग्रां जा। गोदान मावथांखिफोराव जाफुंसार जानो हागोन। मीन राशिया गावनि जिउ लोगोरिनिफ्राय गोसोआरि हेफाजाब मोनगोन। मीन राशिया नखरजों लोगोसे गुन गोनां सम हगारगोन। मीन राशिनि लाखि अनजिमाया 7 आरो गाबा गोथां। दिनैनि राशिफोरनि एसेनोसै। बेजों लोगोसेयैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांनो थाखाय आनान गसाइनायाव आरज गाबनाय थाबाय।